दतमा समष्टि हिसाबैथ' जोंहा गोदान खोथा बाथ्रा बुंनांगौ गैया। जोङो दतमा समष्टि हिसाबै थांनाय 2005निफ्रायनो बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिपिएफ राजनितिक दोलोजों दंबाय थायो। बिपिएफ राजनितिक दोलोखौ सापर्ट खालामबोबाय थादों। बिपिएफनि केन्डिडेट बा बिजाथियानो देरहाबोबाय थाखादों। एबारबो जों बाहाय बेनि बिथिक्रम नङा। जोङो बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिपिएफ राजनितिजोंनो दङ। बिपिएफ राजनितिक दोलोखौनो मोजां मोनो, हाग्रामा महिलारि सारखौनो मोजां मोनो। निस्सय जोंहा बिसास दं। आङो दतमा समष्टि बिजाथि हिसाबै बिपिएफनि बिजाथि हिसाबै बेवहाय निस्सय 100% देरहागोना जोंहा रोखा आरोखि। दा मानसि हिसाबै माखौ पावारफुल होना राजनितिकआव माबायदिखौ पावारफुल होना आं बुजिया। खिन्थु राजनितिकआवथ' नोङो जनप्रियता थानाय मानसियासो देरहागोन नङा होमबा? रायजो राजाजों जाय बिथांमोना अनसायजागोन बिथांमोनासो देरहागोन। दा पावारा बिसोर माखौ पावार लानानै बोरै फैदों, मा पावार दं आं बुजिया। खिन्थु जों नुदों मानगोनां प्रमद बर' बिथां जे सरकार सालायदों 5 बोसोराव, बेवहायथ' रावहाबो संस्थापननि खोथा बाथ्रा नङा होमबा? रावबोथ' संस्थापन मोनाखै। जोंनि लाइमोनफ्राथ' रावबो साख्रि मोनाखै। सोरबा दखानदाराबो दिनै होनगासिनो दं बेवहाय बेसाखिना बिराद खम जाबाय। थांनाय 2020नि सिगां हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकार दैदेननाय समावबा जों मोजांमोन, बेसाखिनिया खमायबाय होनदों। लेबारफ्राबो होनदों खामानि नागिरनानै मोननो थांला, मिस्ट्रिफ्राबो होनदों खामानि नागिरनानै मोननो थांला। आरो बिसेसकै बिथांमोननि जे 5 बोसोराव खामानि मावनाय, बेवहायथ' जोंहा प्रमद बर' बिथाङा दतमायाव आं नैबेखौ मावदों, बैखौ आं मावदों, बिटिसि खुंनायाव आं 5 बोसोराव ओरै खालामदों होनोबाथ' मिनिंलेस। जेबो मावाखै दतमायाव। सुइन्न' नोंसोर नागिर, जेरावबो मोननाय नङा। मोनसेल' मावदों, सेरफांगुरि बाजार खाथियाव मोनसे सिनेमा हल बानायदों। आरो बेनि बादै जेबो मावाखै। जथ' लामा दालां मावदों। बेनिफ्राय जोंहा आसाम दर्शननि खामानि मावदों। बेखौ जोंनि मानगोनां एमएलए रबिराम नार्जारि सारानो मावदों। ओमफ्राय गोदानै बिटिसिनि खुंथायनिफ्राय जों नुथावथाव बा नायथावथाव मानसिफोरनो खिथाथावथाव बेबायदि जेबो स्किम सेंसन गैया। ओंखायनो आं सानदों बे ओनसोलनि रायजो राजाया हाजार सोरबा सक्तिशालि होननानै लाया मानो बेखौ आखुवालि लानाय नङा। जों बिपिएफ राजनितिक दोलोजों थांनाय समनिफ्रायनो दंबाय थायो, एबारबो थागोन निस्सय बेयो। आरो बिजेपिनि खोथा, बिजेपियावथ' बेवहाय जोंनि बर' भटारानो 28,000 दङ। जोङो बेवहाय जाथिनि सेन्टिमेन्ट थानाय मानसिफ्रानो भर्ति जाजोबनानै दं। दिनै साननानै नाय, सारा बुहुमनाङैनो जे बर'फोरखौ नेतृत्व होग्रा मानसियानो जोंनि दतमा समस्तियावनो जन्म जानानै दं। जेरै एगजाम्पल हिसाबै मानगोनां खनकेसर नार्जारि, गालाबाथा बसुमतारिखौनो होन, उरखाव गोरा ब्रह्मनि खोथाखौनो होन, राजेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौ होन, जोंहा मानगोनां परमेश्वर ब्रह्मनि खोथाखौनो होन, रबिराम नार्जारिनि खोथाखौनो होन, सतिश चन्द्र बसुमतारिनि खोथाखौनो होन। दा जों साना जे बेवहाय नेसनेल पार्टिखौ बे ओनसोलनि रायजो राजाया गोबानानै लागोन होननानै आं साना। ओंखायनो बेवहाय जेसेबांखि थाखा फैसा धन सम्पति थाया मानो, आरो जों बुजियो खुनु जायगायाव डेम'क्रेसि कान्ट्रियाव बिदि एगजाम्पल गैया जे धन सम्पति थाबानो बे एमएलए जानो हागोन, एमपि जानो हागोन, मन्थ्रि जानो हागोन। बेबायदि जायोबा हयथ' उद्यगपतिफ्रा मिनिस्टार, केबिनेट मिनिस्टार, हयथ' एमपि एमएलए जानानै थागौमोन। ओंखायनो आं सानदों बेवहाय सोरनिबा धन बलजों बाहाय राजनितिक जाया। आं बेखौ बिसास दं। जोंनि बे ओनसोलनि मानसिफ्रा बयबो सचेतनजोब। ओंखायनो बिपिएफ राजनितिक दोलोखौ बजबनानै लाफिनगोन। फैबाय थागोन समाव जों निस्सय बे 22 तारिखनि उनावहाय जोङो देरहासार जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरोखि। जोंहाथ' 25ता आरामसेखा। दिनैनि दिनाव जों 25तानि खमाव जों सिट मोना। क'क्राझारावथ' जोङो क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै जों 12ता देरहानानै दं दिनैनि दिनाव। चिराङाव जोङो खमावबो मोनबा जों देरहानानै दङ। जोङो नामखौबो होनजोबनो हायो, खिन्थु जों बुंला नङा होमबा? बाक्सायाव मोनगोन जोङो मोनबा 6तासोखौ मोनखागोन। उदालगुरियावथ' मोनबा मेसेबनानै दंखायो नङा होमबा? सोर फेजेननो हानांगौ? उदालगुरिनिखौथ' जों समस्तिखौ गोसो जाबा बुंनो हायो, खिन्थु जों बुंनाय नङा। दिनैनि दिनाव दस्राफ्रा दुखु मोनगोन नङा होमबा? होमबानो नोंथांमोना सानदो बेसे बुरजा भट मोननानै बेसेबां केन्डिडेट देरहासार जागोन जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ राजनितिकनिफ्राय। ओंखायनो सानदों जों बयबो, जोंहा आसा खालामनाय दं बे ओनसोलनि 35 लाख रायजो राजाफ्रा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ नागिरदों जे बिथांखौ सरकाराव लाबोफिननांगौ। एग्रिकालसारिस्टफ्राबो नागिरदों, दिनै बिजनेस मावग्राफ्रा नागिरदों, दखान होग्राफ्रा नागिरफिनदों, साख्रि आवलाफ्राबो बयबो होनगासिनो दं जे मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव सरकारखौ लाबोफिननांगौ। बे गासिबो बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बयबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिटिसिनि सरकारखौ लाबोफिननांगौ होननानै बयबो जानजि खाफ्रानानै लैहोर लैहोर बिपिएफनो भट होगोनखौ जों नुदों। ओंखायनो आसा खालामदों बिपिएफ राजनितिक दोलोनिफ्राय जोङो एबार निस्सय सरकारखौ जों सालायफिननो मोनगोन।
आरो बेखौ आङो इसोरनिफ्राय आशीर्बाद बिबाय इसोरा जाहाथे जोंखौ गोहो बोलो सक्ति जोंनो गियान बुद्धि होनानै जोंनि बिरोधि पक्षखौ जों जाहाथे गोरलैयैनो फेजेननो हायो बेनि थाखाय आं फिन खेबसेबाव इसोरनि खाथियाव आं आशीर्बाद बिदों। बिजेपिनि बेथ' नङा दा इलेक्सन जोबखांनानै गभर्नमेन्ट दानायनि बाथ्राखौ हयथ' रिजाल्टनि उनावहाय जोंनि हाइकमान्डआ निस्सय डिसिसन लागोन सोरजों थागोन सोरजों थाया बेखौ निस्सय जोङो फिसा राजनितिक दोलो हिसाबै जों मोनबाल' डिस्ट्रिक्टनि पार्टिखौ जों बांसिनै गुरुत्त' होयो हिसाबै हयथ' जोङो इलेक्सननि उनावहाय रिजाल्टनि उनावहाय हयथ' जोङो सोरजोंबा थानोबो हागौ जोंनि हाइकमान्डआ बेखौ डिसिसन लागोन आं बेखौ जेबो बुंनाय नङा खिन्थु जोङो दिनैनि दिनाव बिटिसि ओनसोलाव जोङो बिपिएफ राजनितिक दोलोआ जों हारसिङैनो गेलेगोन आरो जोंहा आसा दं बिसास दं हारसिङैनो जोङो बे बिटिसिआव जोङो 24टा सिट मोननानै जों सरकार बानायनो थांगासिनो दं आरो जोंहा गृह बिसास बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसि आरो बिभिन्न धर्मावलम्बीआ जोंखौ सहाय खालामगोन जोंहा बिसास दं आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ बिसास दं जोंनि नांगालनि प्रतीक सिन्न'नि सायाव बयहाबो आस्था दं बिसास दं ओंखायनो जों बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै जोङो सिंगेल मेजरिटि मोननानै जोङो सरकार दानो हागोन होननानै जोंहा आसा मोनगोन नोंथाङा एबार मानगोनां हाग्रामा महिलारि साराथ' आंखौ थांनाय 2020निफ्रायनो होनगासिनो दं सरकार दायोबानो आं होगोन होननानै आरो नै दाख्लै रिसेन्ट जोंना 9 थारिख खालि मोनदां खेबनै दतमा समस्तियाव खेबनै फैबाय सारा बे सारा फैनायाव होनलांदों जोंनो आश्वास होदों दतमा समस्तिनिफ्राय प्रकाश बसुमतारिया देरहायोबा देरहाखागोन बेनो इएम होनाय जागोन 100% बेनो इएम होनाय जागोन दतमा समस्तिया उदार जाखागोन आं इएमखौ होखागोन होनदों दा जों आसा खालामदों निस्सय मोनगोन होननानै दे